32 नं बेरगाव बियाबनि BPF राजखान्थि हान्जानि माखासे दैदेनगिरिफ्रा प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोआव जयेन जादों। प्रमद बर'नि मोजां खामानि मावनायखौ नुनानै रायजोनि जौगानाय आरो बिटिआरआव गोजोन थासारिखौ नुनानै गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि सोद्रोमाफोरखौ UPPL दोलोआव जुगदान जानायखौ नुनो मोन्दों। थिग बेबायदिनो 32 नं बेरगाव बियाबाव BPFनि माखासे दैदेनगिरिफ्रा 10 जुलाइ मोनाबिलियाव प्रमद बर'नि न'आव थांनानै UPPLआव जयेन जादों। BPFनि सा 10 दैदेनगिरिफ्रा UPPL हान्जायाव जयेन जादों। जयेन जानाय दैदेनगिरिफ्रा जादों कमलाकान्त बर', एक्स चेयारमेन, खाग्राबारि VCDC काम अर्गानाइजिं सेक्रेटारि BBC BPF, इसाहार आली एडभाइजार माइनरिटि सेल BBC BPF, अजीत आली एसिस्टेंट सेक्रेटारि माइनरिटि सेल BBC BPF, आजीज हक भाइस प्रेसिडेंट माइनरिटि सेल BBC BPF, चक्र बाहादुर फर्मार एसिस्टेंट सेक्रेटारि गोरखा सम्मिलन डिमाकुची आंचलिक, नुरुल हक एग्जीक्यूटिव मेंबर BBC BPF, आली हुसैन बूथ प्रेसिडेंट आतरिखात प्राइमारी BPF।